One, two, three. Happy New Year! Or saयगासिनो मोनाथारबाय नै लोगोफोर नै आं दायो फेरिकुटाव मोनफैबाय आरो ना लोगोफोर दिनै निउ इयारनि पिकनिक जानो फैदों आरो ओमफ्राय आङो आनैमोनहानि न' मोनफैबायना ओइ आनैमोनहानाव हाबगोरनानै ओमफ्राय नै दाउ लाबोदों ना बे दाउखौ संनोसै आरो दाउ ना लाबोदों संनानै लानानै थांनोसै जों पिकनिक स्पट जायगायाव आं न'निफ्राय भिडिअ लाबोनो मोनासै लोगोफोर ओमफ्राय बेयाव लाफैबाय आरो दासो मोनफैदों आङो भैरबकुन्द'आवहाय दायो थांनोसै आं आनैमोनाव बा खानाय सिनजानोसै बे आमाय हाजिराफोरनो ओंखाम लांनो नागिरदों आनैया लांजोब्बाय नैबे फुला जा मोजां खोनायो ड्रागन फिथाइजों एखे बिफांजों मोजांखा नैबे बारखांबाय जायनो नुबानो माने फसन्द जाखायो आरो मेगनाव गोलैखायो जा मोजांखा बे दिंखिया मानि प्लान्ट आइशेड' इथिं माने मोजां मोजां दं फुलफ्रा बरिया बरियाखा हा नै जोंहा दायो ना एवनोसै ओमफ्राय दाउबो आरो बेखौ सुखांजोबखाबाय संनानै लाना थांसै जोङो दायो पिकनिक स्पटआव नैथिं बयलार रुगासिनो गोथौआखै थावा संना लाना थांसै आराम जाहैसै दायो नैबे सिस्टारखौ गोबावनि उनाव लोगो मोनदों नै दिनैसो जा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय दा माखासेखौ देखायगोन आङो बिसोरबो फैगासिनो दङ आं मोनफैग्रोबाय आरो भैरबकुन्द'आव लाजिदों मोनबाय दे लोगोफोर ना एवखांबाय मोनबाय खांनोसै दायो बरिया मोनबाय बेहायनो एवखांगोन ना दाउखौ नाया मोनखांबाय दा दाउ एवनोसै थावखौ खावसे खांजागोन आं नैबावहाय दाउ संनाया बिनानावनि फाला आरो आंहाथ' ना एवखांबाय देखायथ'ला आङो एवग्राखौ दा देखायगोन दाहाय औ देलायखांबा देलायथ'वाखै नालाय लाजिदों नै दाउआ मेजेमथार बरिया ini mak mosla kira medium kan itu ya habis kira kira नै लोगोफोर दायो चाटनि बानायसै आरो निखौ मा होनो बेवहाय बानलु ओमफ्राय मा होनो सामब्राम गुफुर पियास दुन्दिया लगायबाय ओमफ्राय बेखौ दा ग्राइन्डाराव होनोसै आङो नाजों जानोसै दा दाउ हांनायजों जानोसै बानायनोसै रेडिनो
बेयाव बानायसै आं दायो बानायखांबाय वाव बरिया जाबाय नारें एसे एसेल' होनसै साम'सजों माबानांगौ नैथिं दाउ बयलार मेरिनेट खालामगासिनो दाहाय हांनायनि हजों हांहैनोसैबो खावसे माखासे एवना लांसै Masih nih naring belok ya, kaciku mau sebar bah. Udah, pada kau mau dong kau ayo. Nih, boleh. Malah hang ini pun barang kita ke malah hang ini bangun bangun kok. Nih, kedua मोनथारसिगोन दसे थानानै जोंहा नै दायो थांनोसै पिकनिक स्पटआवहाय पिकनिक जानो र' 1 मिनिट नै लाखाजोब्बाय बन सन गासिबो दायो थांनोसै चलो गारिजों थांसै आरो दायो दायो थांनोसै आं दाख्लै गोबाव जाबाय फैबाय थायो गोबाव जाथारबायमोन दाख्लै बिनानावफोर गोजा बिसोर गासिबो जमा दिनै नायनोसै नालाय दिदोम जि खस्थ' खेबदों आङो ओरैबायदि मानसिखा लाइन लाइननो हनै गारिफ्रा Welcome to बिराद ट्राफिक जानानै दं ओरैबायदि मानसि दिनै लोगोफोर जों दायो पिकनिक जाग्रा जायगायाव मोनफैबाय नै ओरैबायदि मानसि जाखादों आरो 1 जानुवारियावहाय जों 1 जानुवारियावनो जाहैदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबायदि मानसि ओमफ्राय बिनि दामनाय ओमफ्राय दा माने मिउजिकखौ होबाबो कपिराइट फैयो नालाय ओंखायनो आङो दायो भइस होनो गोनां जाबाय आरो सोनो गोनां जाबाय नै दायोहाय बन बोख्लायगासिनो आरो ओरैबायदि मानसि बनखौबो नै आं रोगानांबाय आरो थिखोनांबाय ओमफ्राय ओरैबायदि गिलिरखा बनाबो ओमफ्राय नै बिसोर सानैया जाहैबाय आनैनि फिसाजोफोर सानैबो ओमफ्राय नैबे आनैनि फिसाला बेबो काजिन न'नि गोजा जोङो गासिबो ओमफ्राय सासे आदा थांफादों आरो जों साबा आंजोंहाय माने बिनानाव मोना अमा बेदर लाबोखादोंमोन नालाय ओमफ्राय नै अमा बेदर हांनो नागिरबाय गनावहाय थुगासिनो आरो बिसोरो औवानि गन बानायनानै लाबोखादों मालाय रेडिनो बिसोरो ओमफ्राय नैबे जों लाबोनायमोन आरो बयलार मेरिनेट खालामनानै बेखौबो हांसै आरो जों जानाया माइब्रा खाथियावनो जादों आरो लोगोफोर माबा जायगायानो गैलामोन आरो ओमफ्राय नागिर बेयाव मोनबाय बेहायनो जाबाय जोङो मालाय बयबो फुङावनो फैनानै जायगा लाफैजोब्बाय जोंहा लेट जाबायना 2:30 मोनहैबाय जोङो नै मालाय बिस्रा फट' लागासिनो बिनानाव मोना नै हांनो नागिरबाय जायगायानो हांनायनि सुबिदायानो गैया लोगोफोर अन्थाइजोंसो नै थुगथानो गोनां जाबाय बाला थानाय मोनबा बालायाव थुनानै होनो हागौमोन दा बालायानो गैया नालाय अन्थायावनो होथेनानै थुनांबाय
ओमफ्राय नै माखासे रेडि जाहांबाय ओमफ्राय बेखौ फिस फिस हानानै सिफ्लेनो नागिरबाय आरो बिराद गोथाव जाखादोंमोन लोगोफोर अमा बेदरा जाबाय गोथाव मोननानै बैलाय माइब्रा हाजोआ लोगोफोर नै बिराद सांखाबाय जोंना फंबाया नायदो नोंथांमोना भिउखौ ओरैबायदि समायना नैबे हाजोआ गावख्लाबबाय आरो माखासे सिगाङावबो गावबाय बिदिनो बहुतनो बांग्रिंजोंबो गावबाय बेयावनोमोन आरो बांग्रिं मावनाया सिगाङावहाय नुनानै जाफिननो लुगैलायबाय लोगोफोर बिराद टेस्टि जाखादोंमोन नैबे दाउ बयलार बेजोंहाय लगायनानै जाबाय आरो जोङो बिराद टेस्टि जाखादोंमोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो जोबजासिम नै जोंना फंबाया ओमफ्राय नै लोगोफोर जोङो केमेरामेन गैयैखाय अन्थायावनो दोननानै भिडिअ बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आरामसे जिरायनानै जाबाय लोंबाय बिदिनो इन्जय खालामबाय आरो बोसोराव बिदिनो खनसे रंजानांगौ लोगोफोर बयबो बिदिनो इन्टारेस्ट खालामनांगौ फेमिलिफोरजों गोसोनि दुखु दाहाफोरखौ बिदिनो जानाय लोंनायजों रंजानायजों बिदिनो बारहोहरनो हायो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बिदिनो जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो जाखां लोंखांनै दसे मालायफोरनि दामनायजोंनो मोसालाबायबाय साइडआव थानानै जोंहाथ' दामग्रा गैखाया ओमफ्राय बिनि दामनाय ओरैबायदि हारलाखा खाथियावनो बिनिजों मोसानो ना बैनिजों मोसानो जालायलायो लोगोफोर ओमफ्राय जोङो खाथियाव दामनाय दंमोन नालाय ओमफ्राय बेजोंनो दसे मोसालाबायबाय आरो इन्जय खालामबाय मोनाबायबो नै अर सायगासिनो मोनाथारबाय नै सान हाबबाय बयबो नै पिकनिक जाग्राफोर थांजोब्बाय गैलानो जा मोजां मोनो नै अर सायनानै थांसै Happy New Year! No.
bla. जों दायो थांफिननोसै मोसाखांबाय ओरैबायदि मोजां गुसु बार बारदों आरोना थान्दा जि मोजां मोनबाय थांफिनजोब्बाय नै मानसिफ्रा थांजोब्बाय पिकनिक जानानै जोंबो दायो थांनोसै लोगोफोर हेपि निउ इयार लोगोफोर बयनिसिमबो दायो जों थांनोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो लोगोफोर बाय बाय 1, 2, 3. Happy